हेलो लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों विष्णु बसुमतारी बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ, जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गोसो गैयामोन। जाय मिउजिक भिडिअ गाहायै फावखौ खालामदों अभिमानु, राधिका, बिजय, राजु, विष्णु, गोम्बोर, मनमती, सोरजि, कनिका, मिथिंगा आरो लोगोसे मेथाइखौ रोजाबदों रिमाल दैमारी लोगोसे पुर्णिमा। लाइरिक्स आरो टिउनखौ होदों रिमाल दैमारी बिथाङानो। कनसेप्ट डाइरेक्सनखौ खालामदों बिजय, जायखौ सामब्राम होनना मिथियो। मुवायाव दङ मिजिं इस्लारि, डिअपि पस्ट प्रडाक्शनाव दङ बिलिफां बर'। सल'फोर बे गोसो गैयामोन आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ अलरेडि रिलिज खालामनानै होबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला विष्णु बसुमतारी चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। सल'फोर बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों दे। सल'फोर दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो। आरो जाय नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो आंनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो माबोरै जादों। सल'फोर लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ मोनबाय थायो।